मोजां जादोंना दाना। थ' हेल' गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायबावहरनाय जाहैबाय। स' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। स' गाइस, जों दा दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरो आं खिन्थाथ'वा नोंथांमोननो। स' नोंथांमोना नायलांबाय था, दाबसे जायगायाव थांगोन आरो जों। स' दा टाइमा 2थासो जाबाय खोमा गाइस। माने बिराद गरम नालाय जों दाबसे जायगायाव दुगैनो थांनो नागिरदों आरो। जायगानि नामखौ आं दा लासै लासै खिथालांगोन गाइस नोंसिनो। बिराद सान्दुं नालाय गरमबो, माथो खालामना थानो, बरिं ओरैनो होननानै भिडिअ बानायथावथाव दुगैनोसै होननानै आं लोगोफोरखौ लिंहरदों आरो। जों गासै 7 दं लोगोफ्रा। स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोब्ला। जों दा नैबाव साफुन लानो नागिरदों आरो। स' गाइस, जों लाखांजोब्बाय। दा थाव सोनांगौ आंहा, थाव सोग्रोना लानि। स' गाइस, आं दा थाव सोखांबाय। जों दा थांगासिनो दाबसे जायगायाव। नोंथांमोननो देखायगोन आङो, आं नामखौ खिथाथ'वा गाइस। लासैनो खिथागोन र'। स' गाइस, आं दा नै फ्लाइअभार मोनफैबाय। थांगासिनो आरो लोगोफ्रा बैयाव नेदोंनो। जों गावस्राबाय आरो लोगोफोर दङ जोंना 2। स' गाइस, जों दा बै हाजोखौ नुदोंना, बे हाजो बारनानै हरै थांगोन आरो गाइस जों दा। आंनि उनावबो सासे दं लोगो, ओमफ्राय बैयाव 2 लोगो दं आरो गारि गंसे। जों टटेल गारि 2 दं। बैयाव नेदोंदां बिसोर, नेयाखैबा थांग्रोबाय जानो हागौ बिसोर। थ' बै हाजोनि बारनानै थांगोन आरो जों गाइस दा। बे हाजोखौ बारलांनांगौ। माने गाइस, जों दा जे जायगायाव थांनो नागिरदों ना, बे जायगाया माने दै बाज्रुमनाय दं आरो, माने वाटारफलथ' होनद्रायला बेखौ, माने दै फैग्रा जायगायानोखा, जाम्फै बायदि। ओमफ्राय खिन्थु हाजोनिफ्राय गोग्लैबोनाय आरो, वाटारफलखौल' होननो हाबाय। स' जों बेयाव दा दुगैनो थांनो नागिरदों आरो। ओरैनो बोथोरा बिराद गरम नालाय मा खालामना थानो जायो, बरिंनो न'आवबो। स' बेनि थाखायनो भिडिअ बानायथावथाव फैनाय जादों आरो। माने आं बेयाव खेबनैसो थांनाया, खेबनैसो जाबाय आङो लोगोफोरजों। माने बे समाव आं जेबो भिडिअ बानायामोन नालाय, थ' नोंथांमोननो देखायनो हानाय जायाखै आरो बे समाव। आं दा दिनै थांफिननो नागिरदों गाइस। माने जायगाया मोजां, हाजो जायगा नालाय बिराद गुसु थान्दा, दैयाबो बिराद गुसु जायो आरो। स' जों दा बेयावनो थांगासिनो गाइस। जायगानि नामखौ हाव होनो ना आलदा होनबावोथाय, जिखुनु हाव होननानै आं मिथियो आरो। बारा गोजान नङा गाइस, बे जोंनि क'क्राझार टाउननिफ्राय। माने बे धिरबिल खाथियानो जायो, धिरबिलनि एसे दावखोबानो मोनो आरो बेखौ। खाथियानो जाहैबाय धिरबिलनि। स' जों दा गामि एरियाजोंसो बारस'बोदों गाइस। लामायाथ' 2, 3 दं थांग्राया, बेयाव थांग्राया। जों दा गामिजोंसो बारस'बोदों आरो। खाथि सर्टकाट जायो नालाय। जों दा बावखुंग्रि हाजो खाथिजों ओरै लामा दं मोनसे, हाजो बेजों थांगोन आरो गाइस। बारस'लांजायो बेजों। माने बे हाजो थांग्राजों थांबाय थाबा धिरबिलबो मोनहैयो, दिप्लायबो मोनहैयो आरो बेजों। स' गाइस, नै बावखुंग्रि हाजो गाखोफैबा बे लामाजोंनो फैनांगौ आरो। बावखुंग्रि हाजो गाखोनाय टाइमावथ' दाख्लै, बे थांनाय बोसोराव दाख्लैनो आरो, बिराद अखा हादोंमोन ना। नैबे लामाया आदैसे हाब्रु जादों आरो गाइस। नैबेजोंबो ओरैजोंबो आदैसे हाब्रु जादों। माने जों एक्सपिरियेन्स मोननाय नालाय बे हाब्रुआव, माने बिराद गोबाव जाम जादों। माने हाब, सारअन्थाइ बारहुंखाजोंनो बुसोम जाजोबदों जों लामायावनो। ओरैबो थांनो हाया, ओरैबो दावखोनो हाया। माने जायगा दाबसेयावनो बेसेबांबा गोबाव थानांदों आरो जों। माने नै बेथ' बे हाब्रुजोबमोन बे जायगाया सेस, बै माबासिम बेरासिमा हाब्रुजोबमोन। बेजोंनो फैयो गाइस। नैबावनो गारि पार्किं दोनदोंमोन जों, बेयावनो गारिखौ दोनदोंमोन। बेनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो आयै ओंखारनोनो हाखायाखै जों, जायगा दाबसेयावनो थाबाय थानांदों। गाखोबा नैबेजों थाङो गाइस बावखुंग्रिया। नैबेनो हाजोआ। र' आं नोंथांमोननो देखायनि। नै गाइस, हाजोआ बेनो। गाइस। मन्दिराबो एकदम बै टपाव दं आरो, बैयाव बै गोजौसिनावनो दं आरो मन्दिरा। स' गाइस, जों दा नै
हाजोनि लामाखौ मोनसिगोन आरो हाजो थांनाय लामाखौ एसेग्राब गाज्रि नङा टाइल्स जाबनाय आरो सिसि ब्लक लामाया सिगां समावसो अन्थाइ जोबमोन बिराद गाज्रिमोन लामाया बे हाजोनिया दा बानायबाय आरो नै नायनो हागोन गाइस बावखुंग्रिया बेनो नोंथांमोना दाख्लै बैसागुआव हाजो गाखोनायाव सोर सोर फैदोंखौ एसे कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आंबो फैदों खिन्थु गाइस नै भिउआ नैबेयाव बिराद मोजां जायो आरो ओरैबो हाजो बिराद मोजां भिउ जायो नैबाव आयौ दैजों जानाय ना मा जाखो दैजों खुरखानायसो जानांगौ नायदो नै बे लामाया सेस मोजांमोन दैनि थाखायनो नैबेलाय नै सेस आयौ लेन्डस्लाइड जादों नै माथो बेयावबो फिसासानो माथो गुगाला जोब्बायना औ आयौ माथो गिनांसिगौसो गाइस लामाया जोबजासे बिदिनोखा आरो औ नैबावबो मोनसे वाटारफल फिसा दं गाइस माने मानखोनाय आरो दा ओमफ्राय बैयावसो दा एसे समान मोनगोन लागाव बेयाव मारिबानो ओंखारनांनाय नङा जै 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 बाबा बिश्वकर्मा नै बेबो वाटारफल गाइस मोनसे माने जायगाया हाजोसोखा नालाय गोजौ गाहाय दं आरो नैबेयाव दा गोजौ जालायबाय नै खिन्थु बिराद रिफ्रेश मोनफैयो आरो बेयाव फैबाथाय गुसु मोनफैखायो नैबाव वाटार क्रसिं दं आरो नै बारा गिदिर नङा फिसासो औ है सेस बे दैजों जाजोबनाय बे नै आयौ बेदि अन्थाइ थायामोनथ' बे दाख्लैनि गास बिराद अखा हानायनि थाखायनो जादों बेयो आंनिबा स' गाइस नै बेयाव सरख्लायलाय आरो गाहाय जालांनायलाय बेयाव नै गारिखौनो सानाङा नै आरामसे खारलांखायो बेलाय नै गाहाय नुहुरदोंना माने हाजोआ गोजौ गाहाय हाजोनि लामा नालाय बिदिनो आरो खेंग्रा खेंग्रि गोजौ गाहाय बे सेस नै बे अखा हानायनि थाखाय जाजोबनाय नै आयौ बिराद गोथौ हाखर दङ खिन्थु लामायाबो बारा गोबाव थानाय नंला फुरा खुरखालांजोबसिगोन बे स' गाइस मोननोसैयानो बारा गोजान गैला नैबे पेराग्लाइडिं खालामो आरो बे हाजोनिफ्राय पेराग्लाइडिं खालामो स' गाइस जों दा हाजोखौ बारबोबाय आरो बारखांबाय हाजोनि लामाखौ स' जों दा नैबे लेफ्टजों थांगोन दिरबिल थांग्रा साइडजों थाङो आरो गाइस हावा स' गाइस नैबेजों दिरबिल थांबाय आरो ओमफ्राय नैबे लेफ्टजों हाबनांगौ दा माने नोंथांमोना आंनि बे भइस डाइभिं खालामनायखौ जेबो गाज्रि मोननाङा मानो होनबा आंना ग'फ्रा आंखौ थगायदों आरो माने माबायानो भइसआनो हाबाखै बे मानि थाखाय जायो आंबो मिथिया आरो खिन्थु बयबो खिथाखायो ग'फ्रा एखमबा बिदिनो हें जायो होननानै स' बेनि थाखायनो आं भइस डाबिं खालामनांगौ गोनांथि जाबाय आरो गाइस ओमफ्राय नैबेयाव गारि बाइकफ्रा जेबो नङा आरो थांजायो खिन्थु गारि गिदिरफ्रा बिराद प्रब्लेम आरो गोजौ मोना आरो समानबो नङा हाया गोजौ गाहाय बिदिनो खुरखाजोबनाय दं आरो एसेग्राब माने गाज्रि नंद्राया खुनुरुखुम थांजायो आरो नोंथाङा गोरोंबा स' बेनो गाइस जों दा गारिखौ पार्किं खालामबायमोन आरो गाइस बेयाव आंना ग'फ्रा हें जाना होबाय गाइस दा नै जों सफैबाय आरो नैबेनो जायगाया माने दै बोहैग्रा आरो जायगायानो नोंथांमोना नायनो हागोन र' आं दा बैनिफ्राय देखायगोन नैबाव मन्दिर दं नैबेनो मन्दिरा जों दा जायगायाव सफैबाय आरो गाइस नैबेजों ससे गाखोनानै बैजों ओंखारलांग्रा दं मोनसे बेजों थांबानो मोनहैबाय स' जों दा थांगासिनो नै गियान गोनांफ्रा नाय जोंना नै गियान गोनांफ्रा माबायदि खालामना गालाङो फैनानै जानानै लोंनानै
जायगाया बेनो आरो माने जों दा दुगैना लाग्रोनि गाइस जायगाया बिराद मोजाङानो गाइस खिन्थु बिराद लेथ्रा जाना दं आरो थ' गाइस जायगाया बिराद लेथ्रा जाना दं आरो नै नोंथांमोना नायनो हागोन माने लोंनानै जानानै रावबो साफा खालामलांफिना आरो साफा खालामग्राबो गैया साफा खालामग्रा थाबा एसे मोजांसिन जागौमोन आरो गाइस बेनो गाइस जों दा दुगैना लाग्रोनि र' आंनि लोगोफ्रा दुगैगासिनो नैबाव थ' गाइस जायगाया बेनोमोन नोंथांमोना नुखाबाय स' जों दा दुगैखांबाय आरो जों दा थांसै जोंनि बावनो दुगैदोंमोन हनै माखासेफ्रा दुगैगासिनो ओरै गोजौआवबो दं आरो माखासे बिराद गोजौ दङ स' जों दा थांसै आरो गाइस बेनोमोन गाइस जायगाया नै जायगायालाय बिराद मोजां थान्दा जेबो गरम गैया माया दै जायगा नालाय गाइस खिन्थु मानसिफोरनि बे लोंला जाला जाग्रा पेकेट गारनायफ्रानो बिराद गाज्रि जाना होबाय आरो बेयाव जायगायालाय बिराद मोजां माने जायगा फोसाबग्राफोरबो गैया नालाय जायगा फोसाबग्राफोर थाबा बिराद मोजां जागौमोन आरो जायगाया मानसिफ्रा खिन्थु दावखोनाया दावखोगासिनो आरो दाबो फैनाया जोबाखै जों दहाय फैबा बिराद मानसि दंमोन ओमफ्राय लासै लासैनो थांजोब्बाय आरो स' नैबावबो बिराद प्रब्लेम कारफोर फैबाबो बिराद प्रब्लेम जागोन बेयाव गाइस नै मारै ओंखारनो जागोन नैबाव बेयावल' एसे गाज्रि आरो बाखि गाज्रि गैया लामाया बेयावल' नै बिराद सरख्लाय बिराद गोजौ आयौ मोजां जादोंना दाना कार लांनायखौ नुखाथाराखै मारैथो गालांजोबदोंसो नै मालाय जायगाया खिन्थु बिराद मोजां गाइस खिन्थु बे प्लास्टिक माबा माबि बथलनि थाखायनो एसे गाज्रि नुयो आरो माने फोसाबलाङाना आरो फोसाबग्राबो गैया स' बे लकेलनिफ्राबो सोरबा टेन्डार लानानै बिदि जायगाफोरखौ फोसाबनाय खालामबानो बिराद मोजां जागौ आरो गाइस जायगाया स' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो ना मानो होनबा जों दहाय जे लामाजों फैदों बेजोंनो थांफिनखागोन नालाय मानो बे लामाखौनो खनले खनले देखायलांफिनो गाइस नोंसोरबो बरिं मोनगोन स' बेनो गाइस दिनैनि भिडिअआ नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो माबाफोर गोरोन्थि नुदोंबा कमेन्ट खालामनानै खिथाहरदो स' बेनो गाइस थेंक्स फर वाचिं keep loving keep supporting love you all guys peace out